वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। जोंनि दिनैनि टपिकआनो जाहैबाय 22 ऑफिशियल लैंग्वेजेस ऑफ इंडिया, भारतनि गनायजानाय 22 सोरखारि रावफोर और इंडियन लैंग्वेजेस इन 8th शेड्यूल ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ जागायदिनि। गिबियावनो दङ आसामिस एबा असमिया रावा 1950 मायथाइयाव भारत संबिजितनि 8थि फारियाव थिसनजादोंमोन आरो सोरखारि राव महरै गनायजादोंमोन। बेंगली एबा बांला रावाबो 1950 मायथाइयाव 8थि फारियाव थिसनजादोंमोन एबा सोरखारि राव महरै गनायजादोंमोन। गुजराती रावाबो 1950 मायथाइयाव सोरखारि राव महरै गनायजादोंमोन आरो 8थि फारियाव थिसनजादोंमोन। नेक्स्टआव दं हिन्दी। हिन्दी रावाबो 1950 मायथाइयाव भारत संबिजितनि 8थि फारियाव थिसनजादोंमोन आरो सोरखारि राव महरै गनायजादों। काश्मीरी। काश्मीरी रावाबो 1950 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमोन। नेक्स्टआव दं कानाडा एबा कन्नड़ रावाबो 1950 मायथाइयाव सोरखारि राव महरै गनायजादोंमोन। मालायालम। मालायालम रावाबो 1950 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमोन। माराठी। माराठी रावाबो 1950 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमोन। नेक्स्टआव दं ओडिया एबा उड़िया रावाबो 1950 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमन। पान्जाबी। पान्जाबी रावाबो 1950 मायथाइयाव भारत संबिजितनि 8थि फारियाव थिसनजादोंमन। संस्कृत। संस्कृत रावाबो 1950 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमन। तामिल। तामिल रावाबो 1950 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमन। तेलुगु। तेलुगु रावाबो 1950 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमन। उर्दु। उर्दु रावाबो 1950 मायथाइयाव भारत संबिजितनि 8थि फारियाव थिसनजादोंमन। सिन्धी। सिन्धी रावा 1967 मायथाइयाव भारतनि संबिजितनि 8थि फारियाव थिसनजादोंमन। कोंकणी। कोंकणी रावाबो 1992 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमन। मणिपुरी। मणिपुरी रावा 1992 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादों। नेपाली। नेपाली रावाबो 1992 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादोंमोन। नेक्स्टआव दं बड' एबा जोंनि बर' रावाबो 2003 मायथाइयाव भारत संबिजितनि 8थि फारियाव थिसनजादोंमोन आरो भारतनि सोरखारि राव महरै गनायजादों। डोगरी। डोगरी रावाबो 2003 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादों। मैथिली। मैथिली रावाबो 2003 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादों। जोबथारनायाव दङ सान्थाली। सान्थाली रावाबो 2003 मायथाइयाव भारतनि सोरखारि राव महरै गनायजादों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं।